खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय। आंहा दिनै लोगो फैगोन स्कुलनि लोगो ओरैबायदि लोगो ओरैनो हाय हेल' लोगो नङा दे एकदम बिराद क्लस लोगो जा गोबावनि उनाव दिनै लोगो मोनलायलायगोन। नायलांबाय थादो आंहा फुरा ओंख्रि ओंखाम संगासिनो दा लोगोआ फैगासिनो सफैथ'वाखै नायलांबाय थादो भिडिअ'खौ। लोगोआ सानै फैनांगौमोन खिन्थु सासेया दा फैनाय जानाय नंला आरो माने जों साथामजों बिराद लोगोमोन आरोना दा फैगोन लोगोजोंहाय थांनाय बोसोराव लोगो मोनदोंमोन बियो बाबुआ मास मोनब्रै ना मा जानायाव खनसे नायनो फैदोंमोन। ओमफ्राय सासे दा फैला जानायजोंथ' एथ' गोबाव जाबायमोन लोगो मोनैयानो फैगोन होननायखाय जा जों खुसि जालायदोंमोन साथामजों एथ' गोबावनि उनाव लोगो मोनलायगोन होनना सिगांनि एथ' ग्राब लोगो हस्टेलाव ज' थानाय ज' जानाय ज' दुगैनाय बेरायनाय माबा माबि जेखि जाया जों साथामजों ज' खालामोमोन आरोना ओंखाम जानायबाबो माबाबो हस्टेलाव थायोमोन नालाय आरो साथामजों जों आलासिबो जालायबाय थायोमोन। दा बेसो फैनाय जाला ओमफ्राय थेवबो मा खालामनो ओमफ्राय सासेया फैसिगोन दा आंथ' दा लोगोजों जा रायलायलायगोन ना जोंहा नायबाय थायो आंहाथ' लोगोजों मेरला रायलायनांगौ दङ। दा जिखिनि हायो भिडिअ'खौ खालामसिगोन आं नोंथांमोना खालि नायलांबाय थादो। दालि संगासिनो नैबेयो टमेट'जों ना नैबेयो दाउजों आलुजों मोनबाय ओमफ्राय अमा बेदर एवबावनांगौ दङ दा एवसिगोन बेखौ ओमफ्राय आरो सबाय बिमा एवनायाबो मोनबाय। ओमफ्राय नै एकदमबारे भिडिअ'खौनो लानायानो जामारासै बेखौ थांनो गोनाङाव जोंनिफ्राय ओंखारनायाव लामायाव ओरैनो गोसोखांना फट' एसे लाबाय ओमफ्राय आरो आइया आवगोल फैबाय थाग्रा नालाय जोंनियाव लाना फै होनदोंमोन नालाय मोनाबाबो जोङो ज' थांबाय आरो जोंबो। ओमफ्राय नै सासे लोगो फैयैखौनो रायज्लायबाय थादों आइया सोंदों नालाय मानो फैयासै होनना ओमफ्राय दा भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच बिसोरबो थांसिगोन जोंबो थांसिगोन दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय। आंनि लोगोआ आंखौथ' मोजाङैनो सिनायखायो जानांगौ सोर हमनानै लादो राजा खुंगुर इउटुबार दंना बिनि असे बेबो आरो आंनि एकदम बिराद क्लस लोगो ओरैनो हाय हेल' ओरैनो बेबायदि लोगो नङा दे जा क्लस लोगो जोङो उन्दैनि लोगो थारमाने स्कुल फ्रेन्ड जोंना खोथायानो जोबला दा बारा भिडिअ खालामनो हानाय नंला लोगो दाबो जोंनि न'आवथ' माबायानो जायासै समानो जायासै दा जोंनियाव एसे हाबदों नालाय आइया लेंहरदोंमोन ना नायनो गोदो सिख्लायाव फैबाय थाग्रा ना सिख्ला माने मालाय बेहा सिख्लायनो दङ आंहा बुरिबाय बेहाबो बुरिसिगोन र' बारा बावला देनां होनबा दाथ' थांसै बायनो बाय बाय।